बिक्रम दैमारि आदाखौ रंगुल बर' आदाया गिनानै फावसयखो नामा? बिथांनि एभिडेन्स होयै होयै जाय फोरमान आरो खामानिफोरखौ बिक्रम दैमारि आदाया बिटिआर ओनसोलाव मावगासिनो दङ, रायजोफोरनो देखायगासिनो दङ, बेबादि खामानिखौ आरो गोख्रों नुथायखौ नुनानै बिथां रंगुल बर' आदाया आगाननै आगानथामबाबो फावसयदों। बिथांखौ चेलेन्ज खालामनो हायाखै। बाथ्राया बे मिडियानि गेजेराव फौ बुंनानै होनायजोंल' मा जानो, लिखित भाबै फोरमानखौबोथ' होनो हानांगोन रायजो राजानो। स' दिनैनि भिडिअ'आव बिनि सोमोन्दै मोजाङै रायज्लायगोन। गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायग्रोबाय। हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथार बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। बे इलेक्सन लागालागि सम हालागैहाय डिउरिं इलेक्सन केम्पेन बा बेनि एसे आरफार समफ्राव जाबादि रंगुल बर' आदाया मिडियायाव फैनानै स्टेटमेन्ट होदों हाग्रामा महिलारि बिथां सारनि सायाव, बै समखौ हाननानै जे निउट्रेलिटिनि बिपि बा मोनसे खोथा बुंनायखौ लानानै बेवहाय दिनै निउट्रेलिटिनि खोथाखौ अब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनो मोना नामा, समाया नामा? नोंथांमोन इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बिथां सार हाग्रामा महिलारि बुंनायाव इसिग्राब मानो बारसिनदों? दिनै नोंथांमोननि खुगायाव सान्थिनि खोथा फैयोब्ला आरो बै सान्थिनि खोथाया दिनै सान्थिनि नोगोर, गोजोननि नोगोर, बर'नि उथुमाय क'क्राझार बादियावहाय लागु जायाब्ला सान्थिया, सान्थिखौनो बंग' खालामनानै दिनै दिन दाहारि सानावनो मानसि बुबायब्ला, होमबा बे खुगायावल' नङा, नुनानैबो नुयै बादि जानो नाङा आदा रंगुल बर'। बै समखौ लानानै नोंथाङा थांखिनानै हाग्रामा महिलारि बिथां सारखौ डाइरेक्ट एटेक खोथा बाथ्रा बुंहरनाया लाजिथाव बाथ्रा। नों बबावमोन? नों दा बहाय? नोंनि सेहेराया गोदो मामोन? दा माबादि सेहेरा जाबोखो नोङो? अमा खासि बादि फुंबोगासिनो दङ। मस्ला मालायखौसो होनो गादिनि लबि। मालाया गादिनि लबि जाबाय, नोंहा मा ओरैनि लबि? खोथाया बे। दिनै नोंथाङा बबेबा औवा सायाव, बबेबा खोमसि खोमलाव न' सेराव बा बबेहायबा मिटिङाव गखांनानै बबेबा मिटिङाव प्रेस मिट होनानै खोथा पइन्ट टु पइन्ट दैखोलाबायबाल' जानाय नङा। बेबादि पइन्ट टु पइन्टखौ गोबां दैदेनगिरिफ्राबो दैखोनो हायो। हायोब्ला नोंथाङा बिक्रम आदा बादि उइथ एभिडेन्स लिखित भाबै लिरनाय महराव नोंथाङाबो खोन्थाना हो। हायोब्ला दम दङब्ला नोंथाङा बिक्रम दैमारि बुंनाय आरो लेखा दिरुननाय बे खोथाफोरखौहाय नङा होननानै फोरमान होनो थाखाय नोंथां आदा रंगुल बर'आ दम दङब्ला लिखित भाबै मोनसे लिरनाय लेटार दिरुननानै हो जे बिक्रम दैमारि बिथां बुंनाया नंखाय होननानै फोरमान होनो थाखाय रायजोफोरनो नोंथाङा लेखा बिलाइ दिरुननानै हो। अब्ला जों मानिगोन, नोंखौ खुलुमगोन आरो नोंथांखौ सनमान होगोन, नोंथांखौनो सापर्ट होगोन। नाथाय नोंथाङा बेसेबां समसिमाव बेखौ फोरमान दिन्थिनो हायो, जोंबो रायजो राजाफ्रा नेनानै थागोन। बेबादि जिरायनानै खोथा, मिडियायाव खोथा, बबेबा टक श'आव खोथा बुंनाया इजि, नाथाय फोरमान हिसाबै खोन्थानानै हो आदा रंगुल बर'। स' आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला, खार'ना जाहैबाय देहाया जोबोद दुरबल, लोमजानाय मोनदों, लोगोसे गगाबो, जन्दिसबो जादों। दा बेखायनो भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। नोंथांमोन आंनि फेमिलि, जिबि ब्लग फेमिलि, नोंथांमोन गाइसमोन मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।
अब्ला थेंक इउसै, थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।